चिराङाव फिन हिन्जाव खारनायनि जाथाय। फिसायखौ नागारना गुबुन हौवाजों खारफालांदों दिपा नार्जारी। सतेन नार्जारीया 2 बोसोर जानाय फिसाजोजों लोगोसे बिमाखौ लानानै खारखोमादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय औगुरि हालामनि 4 नं आइन'दि गामिनि थागिबि जिनेल नार्जारीनि आंगो बिसि मुस्लिमा दिपा नार्जारीया गावनि 2 बोसोर जानाय फिसाजो महिमा नार्जारीखौ लानानै गावनि मोजां मोननाय सतेन नार्जारीजों खारखोमानानै दं। बिथां जिनेल नार्जारीया गावनि फिसाजोखौ नांफिनगौ आरो गावनि बिसिखौबो फैफिनजानो हास्थायदों। फिसाजोआ दासो औगुरि गेजेर फरायसालियाव 6 थाखोआव फरायफुबाय थानायाव बेबायदि खालामनायखौ बिफाया गोथौ दुखु मोननाय फोरमायो। जिनेल नार्जारीया बयनिसिमबो हेफाजाब खावलायो। दिपा नार्जारी आरो फिसाजो महिमाखौ बबेबा जायगाफ्राव नुयोब्ला नखरनि जानबुं नम्बर 6900898276 आरो फंबायनि जानबुं नम्बर 8753986491 आव खिन्थाहरनो थाखाय खावलायो। आंनि गामिया 4 नं आइन'दि धुब्रि होननानै बुङो। आंनि मुङा जिनेल नार्जारी। आं बे 4 नं आइन'दि धुब्रि गामिनि सिङाव थानाय व्यक्ति। ओमफ्राय दा आंनि बिसिया आंनि फिसाजो जेनाखि औगुरि एमइ स्कुलाव फरायफुनाय गथ'खौ दाखालि बिस्थिबारखालि बेंकआव थाखा नायहैनो होननानैहाय माने जब कार्डनि फैसा बख'नो होननानैहाय थांदोंमोन। ओमफ्राय बियो बेंकआवबो हाबखायाखै, डाइरेक्ट बियो फिसाजोखौ लाखोमानानै थांदों आरोखि। ओमफ्राय दा बे फिसाजोखौ आङो मोनफिननो थाखाय रिकुवेस्ट खालामदों आरोखि। मोनफिनब्ला आंनो हामगौ आरोखि बे फिसाजोखौ। दा आंहा थाखा फैसाबो गैया लायफिननोबो। दा बिबैनायावहाय गारखोमानानै खानानै फैबाय बियो। ओमफ्राय दा खाबोनानै बियो गावनि गोसो थोनाय हौवाजोंनो बियो दा बे हौवाजोंनो लोगो लाफैफिनदों। दा बेखौहाय आङो मोनफिनोब्ला माने नाजावनानै लाफिननो जाहाथे बियो फैफिनो, बेनो आंनि खावलायनाय आरोखि। आङो रायजो राजाफोरखौ खावलायो आखाइ खबजबनानैहाय जाहाथे बे आंनि हिन्जावखौ सोरबाफोर लामा सामाफोराव नुबायोब्ला आंनि जानबुं नाम्बारावहाय कल खालामनो थाखायहाय दाबाव बयनिसिमबो रिकुवेस्ट खालामनाय थाबाय। जाहाथे हौवाखौबो जेरावनो नुयो बेयावनो हमनांगौ। बिसोर सानैखौबो हमनांगौ। हमनानैहाय मा खालामनांगौ बेखौ रायजो राजानि आखायावनो आं गथायफिनगोन आरोखि बिसोरखौहाय। आरामसे जाफिनो आङो, आरामसे जाफिनो, जेबो टेनसन गैया। आं मोननो थाखायसो दिनैहाय हामलायगासिनो दंखायो नालाय। आं मोनफिननांगौल' जाहाथे सुख सान्ति जालांफिननो हायो। गथ'आ खय बोसोरनि? गथ'आ 12 बोसोराव हाबबाय। फिसाजोनि नामा महिमा नार्जारी, आंनि बिसिनि नामा दिपा नार्जारी। ओमफ्राय जाय हौवाजों दंहैयो बियो सतेन नार्जारी, बे सुम्लिगुरि गामिनिनो आरोखि। बिसोरो आंखौ थगायनानैसो थांदों बियो। आं जेबो दावराव दावसि खालामाखै। रायजो राजाफ्रा बयबो साखि होनो हागोन। आं बेखौ बुवाखैबो सोआखैबो। दिनैसिमबो आङो अननानैसो दङ आरोखि। आंखौहाय अननायनि थाखाय रायजो राजाफ्रा आंसो गाज्रि नुजाबावबाय। हिन्जावखौ नोङो बांद्राय अननो इसेबो सिखायनो हायाखिसै होननानै आंखौहाय रायजो राजाफ्रा गोबाङै बेबायदिनो थुस' होबाय। अब्लाबो आं दिनैहाय खदै मलंनानै दङ। आङो बिनि मोदोमाव मालाबाबो आखाइ होफेराखै आरोखि, बुफेरनायबो जायाखै। रायजो राजा लिडारफ्राबो दाखालि बुजायफैदों, जा जाबाय जाबाय, मिलायनानै जादो, बुख्रु सुख्रु दाखालामसै, मिलायनानै जादो होननायखाय आङो जेबो माबा खालामाखिसै। बिनि सायावहाय आङो मिलायनानैसो थाखादों। आं बुवाखैबो जेबो आरो रायाखैबो। आं बेखौ हाजासे आङो बुजायदोंसो, नों मोजां जाफिनदो, सिगांनि बायदि नोङो रायजो राजा आइ आफाफोरजों मिलायनानै जाफिनदो होननानै आङो बार बार बुजायदों। थेवब्लाबो माने बियो बुजायब्लाबो लाखाथारा। बियो मथा मथि खनथाम खनब्रैसिम जाबाय खारनाया। बे हौवाजोंनो? औ, बे हौवाजोंनो, गुबुनजों नङा। बेजोंनो बार बार खारबाय थायो बियो। दाबायदि नोंथाङा बुंगासिनो दं सतेन नार्जारी होननानै। सतेन नार्जारी। दा नोंथांनि बायदिब्ला बेनो थांथारदों? बेनो नानियानो डाइरेक्ट साखि होखाबाय, आंनि फिसाजो असेया। आं दा आबसुआवहाय माबा खालामहरबाय। दा आबसुनिसिमबो आंनि खावलायनाय, आबसुआबो जाहाथे आंनि दुखुफोरखौ नुनानैहाय, आंनि समयसाफोरखौ नुनानै जाहाथे रिसिभ खालामो आंनि जेनाखि माबा हरदों बेखौहाय। आंनि खावलायनाय आरोखि बे आबसुनिसिम जाहाथे आबसुआ आखायाव लायो आंखौ अननानैहाय, बिदि आरोखि।